Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव RPF the Constable आरो लोगोसे SI आव गोबां साख्रि नेबाय थादोंमोन। दा बेनि अफिशियेल मोनसे शर्ट नोटिस फैदों बेखौ जों नायगोन आरो बिनि पोस्टआ टोटेल दङ 4660 वेकेन्सिस हिनजाव हौवासाफोर गासैबो क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो नोंथांमोना बे पोस्टआव खालामनो हागोन। दा लोगोफोर RPF फैया जोबोर गोबाव जाबायमोन दा बिनि गेजेराव SI फैबाय आरो कनस्टेबलनि वेकेन्सि फैबाय। स' बिनि एप्लाइ डेटबो ओंखारबाय बेखौ जों नायगोन। दा जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन। दा जोङो फैखाबाय अफिशियेल साइटआव RPFनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै आरो बे जाबाय नोंथांमोननिया दायो मोनसे अफिशियेल शर्ट नोटिस जों नायगोन। स' नोंथांमोननिया डेट जानाय लोगो लोगो बेयावनो फैगोन RPF the कनस्टेबलआव। दा RPF the कनस्टेबल ओंखारिया जोबोर गोबाव जाबाय 2017-18 आव ओंखारदोंमोन बेनिफ्रायनो गैयामोन। स' नोंथांमोना थाबैनो बेयाव अनलाइन खालामनो हासिगोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ सेन्ट्रेल साख्रि मावनो सेन्ट्रेल पुलिस RPF नोंथांमोना मिथिखागौ। दा बे जोबोर मोजां स्टेन्डार्ड साख्रि नोंथांमोना मिथिगौ जे ट्रेनाव थायो होनना मिथिगौ। दा जों बिनिनो माखासे शर्ट नोटिसखौ नायगोन जेराव नोंथांमोना गोरोबनाय लोगो लोगोनो अनलाइन खालामनो हासिगोन। दा बे जाबाय निउस पेपाराव होनाय अफिशियेल मोनसे शर्ट नोटिस। दा बे पोस्टआ मोननै रोखोमनि फैदों मोनसेया जाबाय कनस्टेबल GD आरो मोनसेया जाबाय SI। दा बेनि अनलाइना जागायगोन 15 एप्रिलाव आरो लास्ट डेटआ मेनि 14 सिम थागोन। अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि पोस्टआ जोंनि SI लेभेलाव 452 दङ बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबलाव 4208 दङ टोटेल 4660 वेकेन्सि आरो बेनो जाबाय अल इन्डियासो। स' पोस्टआ जोबोर खम बेखायनो काट अफआ गोजौ थांगोन मानोना नोंथांमोना काट अफ सायाव सोनारगोन आरो बे फार्स्टनि सिलेक्शन प्रसेसआ नोंथांमोना एग्जामसो जागोन बेनिफ्राय एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्ट लागोन आरो बे एग्जाम फिस दङ नोंथांमोननि एग्जाम फिसआ अनलाइना 250 जोंनि ST आव आरो बेखौहाय जेब्ला नोङो एग्जाम हैगोन इपिआर जागोन अब्लाथाय नोङो एबसेन्ट जाबाथाय मोननाय नङा जुदि प्रेजेन्ट जाबाथाय नोंथाङा रिफान्ड मोनफिनगोन एबा नोंनि एकाउन्टआव डाइरेक्ट बियो हाबफिननाय जागोन। स' बेखायनो एग्जामखौ होयोब्ला नोंथांमोना रांखौ मोनफिनगोन। स' बेनिफ्राय बैसोआ जोंनि GD आव 18 निफ्राय जोंनि ST आव 33 इयार्ससिम आरो SI लेभेलाव 20 इयार्सनिफ्राय 33 इयार्ससिम जोंनि ST पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय एग्जामा 90 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनगोन आरो सिलेबासनि सायाव A to Z फैगोन आरो एग्जाम पास जाबाथाय नोंथांमोनखौहाय हौवासाफोरा 1600 मिटार्सखौ खारनांगोन एन्ड हिन्जावफोरा 800 मिटार्सखौ खारनांगोन। लं जाम्प दङ बेनि सायाव डिटेल्सआ फैबाय थागोन। दा नेक्स्ट लेभेलाव जेब्ला अफिशियेल फुल डिटेल्स फैगोन अफिशियेल नटिफिकेसन फैगोन अब्लाथाय आं नोंथांमोनजों सेयार खालामगोन। एग्जाम सेन्टारा गुवाहाटियाव जागोन नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन सिलेबास दंखाजोबो बेनि सायाव नेक्स्टआव मोजाङै भिडिअ फैगोन। दा बे मोनसे शर्ट नटिस नोंथांमोना जायफ्रा गोसो दङमोन नोंथांमोना रेडि जादो नोंथांमोना 15 एप्रिल जानाय लोगो लोगोनो RPF पोस्टआव GD आव SI आव नोंथांमोना खालामनो हागोन। दा GD होनोबा 10 पासआवनो हागोन मिनिमाम 10 पास बेनिफ्राय मैक्सिमाम खोथा गैया 10 पास बानो GD आव हागोन किन्तु नोंथांमोना SI लेभेलाव खालामबा मिनिमाम डिग्री पास एबा नोंथांमोना सिम्पल डिग्री पास जानो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा हिन्जावसाफोर हौवासाफोर गासैबो नोंथांमोना इलिजिबल जागोन। स' बेनिफ्राय हाइट होनोबा 160 आवनो जागोन जोंनि ST आव आरो हिन्जावफ्रा नोंथांमोना कमन जागोन 152। दा जेब्ला अफिशियेल फुल डिटेल्स फैगोन अब्ला आं नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामबावगोन। दा बे मोनसे शर्ट नटिस देन बेनिफ्राय आसा खालामो नेक्स्टआव जाहाथे गासैबो फैयोबा नोंथांमोना भिडिअखौ नायगोन।